हेलौ बर' इनभेस्टार चेनेलाव वेलकाम खालामबाय बयखौबो। मिउचुवेल फान्डनि पर्टफलिअ'आ जोबोद गाज्रि हालोदा, मार्केटआ डाउन फारसे मुभमेन्ट जाबाय। इरान इजराइलनि दावहानि थाखायनो, जुद्ध जाबाय थानायनि थाखायनो मार्केटआ माबायदि डाउन फारसे दावख्लायबोखो। बेवहाय पर्टफलिअ'नि ग्राफखौ नायोब्ला, मिउचुवेल फान्ड मोनसे लादों, बे मिउचुवेल फान्डनि ग्राफखौ नायोब्ला माबायदि दावख्लायदों नाय। थांनाय बे बेसेबां थारिख जाखो नैबे मोनसे डाउन जानाया 4 जुन, 4 तारिख जुननि 4 तारिखआवहाय मार्केटआ मोनसे गिदिर लस पर्टफलिअ'आवहाय बेबायदि ग्राफखौ नुनो मोनदों। बे जाबाय 4 जुनआ जाहैबाय मोनसे बाजेटनि सममोन। बाजेट जानाय समावहाय बेबायदि मार्केटआ खेबसे दावख्लायदों। बेनिफ्राय बेबायदि ग्राफआ गोजौ फारसे थांफिनदों लगे लगे। बेनिफ्राय बेबायदि कनसलिडेसन जानानै बेबायदि लस प्रफिट नै दिनैनि दिनाव मार्केटआ सानथामसो जाबाय, सानब्रैसो जाबाय डाइरेक्टलि डाउन फारसे बेबायदि लस देखायबाय। अब्ला आरो बेसेबांसिम फैबावगोन, बिनिफ्रायनो गिदिंफिनो ना फिना बेखौ नेथ'बावनांसिगोन। कन्ट्रल खालामनानै बेयाव इनभेस्ट खालामनांगोन। दा मिउचुवेल फान्डनि पर्टफलिअ'आ गोबां लस देखायदों। आं बे लसखौ नोंथांमोननो देखायलांनोसै। जे नैबे जाबाय निप्पन इन्डिया स्मल केपनि मोनसे ग्राफ। बे ग्राफआव 6 मान्थनि ग्राफआ बेबायदि देखायदों। मास मोनसेनि ग्राफआथ' गोबां डाउन फारसे दावख्लायबोदों नाय। मास मोनसेनि ग्राफआ ओरैबायदि दावख्लायदों, बेसेबां पार्सेन्ट दावख्लायखो मास मोनसेनि ग्राफआ नाय, -3.20% बेबायदिसिम डाउन जादों। दिनैनि लसआनो 2.47% लस बेबायदि निप्पन इन्डिया स्मल केप फान्डआव बेबायदि लस देखायदों। बेनिफ्रायबो बांसिन लस मोनफ्रोमबो मिउचुवेल फान्डआव देखायजोबदों। बे जाबाय 1 मान्थनि ग्राफ। बेनिफ्राय 1 इयारनि ग्राफआ बेबायदि। 1 इयारनि ग्राफआव बेबायदि जोङो ग्राफखौ नुनो मोनदों। बेबायदिनो गोबां मा मोनबोदों मिउचुवेल फान्डआव जों इनभेस्ट खालामबा बेबायदिनो गोबां लस प्रफिटखौ नुलांबाय थाखागोन। बेफोर ग्राफनि कन्डिसनफोरखौ नायोब्ला नुनो मोनगोन बबे समाव मार्केटआ डाउन फारसे दावख्लायदों, बबे समावहाय दावखोफिनदों नाय। दा नैबेबायदि अबस्थायाव गिदिंफिनसिगोन बायदि साननानै लादों, नाथाय नैबे जुद्धनि अबस्थायाव मार्केटआ आरो बेसेबां गाहायसिम दावख्लायबोगोन बेखौ जों मोनथिथ'आ। दा सान्थियै जोङो धोर्ज हमनानै नायबाय थाथ'नांसिगोन। बेवहाय जोङो जेसेबां इनभेस्ट खालामदों बे इनभेस्टनि माखासे आधा राङानो माइनास जानो हमगासिनो दं। दा आङो थिग बेनि जिथु दिनैनि डासबर्डखौ देखायनोसै, पर्टफलिअ'खौ देखायनोसै बेसेबां लस जादों। बेवहाय लसखौ नायोब्ला बेसेबां नुनो मोनखो, 2,352 दासिम लस जानाय नुनो मोनदों। टटेलाव बिसिम लस 1.75% लस देखायदों। ओरैबायदि माने हाइ लसआव देखायबाय। दाख्लै खेबसेयावबो 2,300 सामथिं बेबायदिनो प्लास लस जादोंमोन। दिनै खेबनै जाबाय बेबायदि समान लस जानाया। मैयानि खेबसेयाव 900 प्लास लस जादोंमोन आरो 2,352 2000नि सायाव लसआ खेबनै जाबाय। अब्ला 10,000निफ्राय माइनास जानानै नाय 4,733ल' आंनि पर्टफलिअ'आव दंसै। दा 4,733 रुपिसल' आंनि पर्टफलिअ'आव दंसै। 3.73% लसै आंनियाव दा। बेसेबां माइनास जाबाय। अब्ला आधानि बारायानो आंनि पर्टफलिअ'आव लस जानाय नुनो मोनबाय दिनैसिम। दा जोङो बेबायदि माखासे कन्ट्रल खालामथावै बा जोङो माखासे बेबायदिनो मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालामलाङोब्ला बेबायदिनो सहायनानै जोङो जेब्लासिम कन्ट्रल खालामनानै इनभेस्ट खालामलांबाय थाया, अब्लासिम जोङो बेवहाय माने जोरनो हानाय नङा। इनभेस्ट खालामनायखौ जोङो लं टार्मसिम लांनो हानाय नङा। जों बेबायदिनो मोनलांबाय थागोन सम सम। दा मिउचुवेल फान्डनि पर्टफलिअ'आव गासैबो लसआनो दंजोबो नाय। 2.51% लस देखायदों नै। 1 स्मल केप फान्डआव 2.51%। बेबायदि एसेबां हेभि लस देखायफेरामोन। नाथाय बे अबस्थायाव, जुद्धनि अबस्थायाव बेबायदि गोबां गिदिर लस। आंनिल' पर्टफलिअ'आव बेबायदि लस देखायाखै। गोबां इनभेस्टारफोरनि
मिउचुवेल फान्डनि पर्टफलिय'आव बेबायदि गिदिर गिदिर लसखौ जोङो नुनो मोनदों। 1 लाख 2 लाख 3 लाख बेबायदि लसखौ जोङो मान्थलि बुरजा बुरजा इनभेस्ट खालामग्राफोरनि आरो गोबां बुरजा पर्टफलिय'आव जुदि इनभेस्टेड एमाउन्टआ जेसेबां जादों बिनि सायाव बिथांमोननियाबो बेबायदि गिदिर गिदिर लस देखायदों। आंनियाथ' सिम्पोल लस देखायगासिनो, आंनिया इनभेस्टेड एमाउन्टआ खमखायनो बेखिनि लस देखायदों। गुबुनफोरनिया जेसेबां इनभेस्टेड एमाउन्टआ जेसेबां बिथांमोननि जेसेबां इनभेस्टेड भेलु, नैबे इनभेस्टेड भेलुआ जेसेबां बुरजा जागोन, जेसेबां लाख जागोन बिनि सायाव 1.75% लसआ देखायगोन। आंनिया इनभेस्टेड एमाउन्टआ 1,26,994 बेबायदि इनभेस्टेड जानायनि सायावहाय 1.75% मा जादों लस देखायदों। बेखौ जोङो केलकुलेट खालामोब्ला नुनो मोनो। बेवहाय आङो केलकुलेट खालामना नायनि, जेन'बा 1,27,000खौनो होनोसै आं बेवहाय 1,27,000 बेबायदि इनभेस्टेड एमाउन्टब्ला बेखौ जोङो पार्सेन्ट खालामोब्ला 1.75%जों पार्सेन्ट खालामोब्ला ओंखारबाय 2,222 थाखा बेबायदि लस देखायबाय। 0.5 बेबायदि लस देखायदों। माने बेनिबो एसे सायावहाय देखायनानै दङ 2,352 बेबायदि लस देखायदों। बेखायनो नोंथांनि इनभेस्टेड एमाउन्टआ जेसेबां, नैबे पार्सेन्ट हिसाबै पार्सेन्टआवहाय जेसेबां पार्सेन्ट नुगोन बे पार्सेन्ट हिसाबैसो केलकुलेट खालामनानै नोंथांनि लसआ बेबायदि ओंखारगोन, बेबायदि लस ओंखारगोन। जों बेबायदि केलकुलेट खालामनो हायो। बेवहाय नोंथांनि एमाउन्टआ जेसेबां बुरजा जागोन, जेन'बा 10 लाख 10 लाख जायोब्ला, नोंथांनि एमाउन्टआ 10 लाख जायोब्ला 10 लाखनि पार्सेन्टेजखौ जोङो 1.75%, बेजों जोङो पार्सेन्टेज दिहुनोब्लानो 10 लाखनि लसखौ जोङो नुसिगोन। 10 लाखनि 1% लसआनो ओरैबायदि जागोन, जेन'बा नोंथांनि एमाउन्टआ 10 लाख, नोंथांनिया बेसेबां ओंखारगोन एन्सारा 10,000 नोंथांनिया लस ओंखारगोन। अब्ला 1.75 बेबायदिब्ला 17,000 नोंथांनिया 17,500 बेबायदि लस नोंथांनि पर्टफलिय'आव नुनो मोनगोन। जुदि नोंथांनि इनभेस्टेड एमाउन्टआ बेवहाय 10 लाख जुदि जाबाय बायदोंब्ला, आरो गुबुनफोरनि इनभेस्टेड एमाउन्टआ जेनेबा 10 लाख जादोंब्ला, बिथांनि पर्टफलिय'आव 17,500 बेबायदि लस देखायनाय नुनो मोनगौमोन। दा बुजिनांगौआ बेनो, नैबे पार्सेन्टेजजों नैबे इनभेस्टेड एमाउन्टजों जोङो पार्सेन्ट दिहुननानै नायोब्लानो बेसेबां लस जाथावना सानसेयाव गुबुनफोरनि मिउचुवेल फान्डखौबो जोङो नाहरब्ला नुनो मोनगोन, नायोब्ला नुनो मोनगोन, बेबायदि लस देखायजादों। दा जोङो लं टार्म इनभेस्टेड हिसाबै दा बेखौ गेजेर ससेयावनो दा उइथड्र खालामनांगौ, रिडिम खालामनांगौ, बेखौ जों लाइफआवनो दा मोनलांबाय थासिगोन। बेबायदि गोबां जोङो लस लाबखौ जोङो नुलांबाय थागोन। इनभेस्टेड लं टार्मसिम खालामबाय थायोब्लाबो जोङो बेबायदि लसखौ नुलांबाय थागोन। बेनो मिउचुवेल फान्डनि बुजिनो गोनाङा। जोङो गासैखौबो भुगिलांजोबनांगोन, गासैखौबो जोङो गावखौनो कन्ट्रल लाखिनानै इनभेस्ट खालामलांबाय थानांगोन। मिउचुवेल फान्डआव नङाब्ला नोंथाङा प्रफिट खालामनो हानाय नङा, बेवहाय जोङो रां खामायनो हानाय नङा। नोंथाङा रां खामायनोब्ला गोबां धैर्य नांगोन बेवहाय। बाखि जेब्लासिम थान्दा जाया बे जुद्धआ, अब्लासिम मार्केटआवबो बेबायदि लसखौ देखायबाय थागोन जानो हागौ बेबायदि। नाथाय इनभेस्टखौ दानो जोङो स्टप खालामनो गोनां, एसेबां माने सिन्था खालामथ'वालासिनो बेबायदि नायथ'बाय थानांसिगोन। आङो नायनोसै, दासिम प्रफिटआथ' दासिम जोबथ'वाखै, नाथाय बेखौ आङो जोबैखौ दा आङो जेबो माने खर' सानानै बेखौ जोङो एसआइपिखौ स्टप खालामा आङो दानो। आङो बेखौ नायबाय थागोन, नोंथांमोननो पर्टफलिय'खौ देखायलांबाय थागोन। जेसेबां लस गासैबो लसखौ आं नोंथांमोननो शेयार खालामबाय थागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे जुदि नायलांबायब्ला, नोंथांमोना मिउचुवेल फान्डनि बागै दा आंनि पर्टफलिय'खौ नायनानै गिदों नामा, बेखौ नोंथांमोना कमेन्ट खालामनानै रिप्लाइ हरनो हागोन। गिदोंब्ला गिदों, बुजियाखैब्ला नोंथांमोना गिनाय सोमजिनो हागौ। नाथाय जोंनावबो बेबायदिनो इनभेस्टारफोरनावबो गोबां बुरजा रां लस देखायोब्ला सानसे समाव जोङो साननै सानथामनि उनावहाय एसे गोसोआवहाय डाउट जानो हागौ। नाथाय डाउटखौ लानानै जोङो इनभेस्ट खालामलाङाब्ला उफाय गैया। बेबायदिनो रिक्स, दा हाइ रिक्सनि खोथाखौ बुजिबायना? हाइ रिक्सआ बेनो, नोंथाङा बेबायदि लसफोरखौ, गोबां बुरजा लसफोरखौ नुनानै बे हाइ रिक्सखौ नोंथाङा, रिक्स होननाय जिनिसखौ रिक्स लानो हायोब्लासो बे शेयार मार्केटआनो जा आरो मिउचुवेल फान्डआनो जा
बे मिउचुवेल फान्डआवबो शेयार मार्केटनि गासिबो कम्पानियावसो इनभेस्ट खालामनाय जायो नालाय बेबायदि हाइ रिस्कखौ जोङो सहायनो हायोब्लासो नोंथाङा बेवहाय नोंथाङा फैसा खामायनो हागोन, रां खामायनो हागोन। बेखायनो जोङो नोंथांनि मैया दाख्लैसो इनभेस्ट खालामजेननाय राङा लसआवहाय गोबांनानो देखायजानो हागौ, बिथांमोना गोबां डाउट जानो हागौ। नाथाय नोंथाङा गोबाव समनिफ्राय इनभेस्ट खालामबोबाय थादोंब्ला नोंथांनि नैबे प्रफिट जानाय बे प्रफिटनिफ्रायसो नोंथांनि लसखौ देखायबाय थादों। बयनिबो मिउचुवेल फान्डआव बेबायदि गोबाव 10 बोसोर 15 बोसोर बिदिनो 5 बोसोर जानाय इनभेस्ट खालामग्राफोरनि पर्टफलिय'आव बेबायदि प्रफिटनिफ्रायसो लसखौ देखायबाय थादों। अब्ला बिथांमोनाबो इनभेस्ट खालामबाय थागोन आरो जायनिया माने टारगेटखौ सहैबाय, जाय माने जेसेबां लुबैदोंमोन मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालामनानै जेसेबां लुबैदोंमोन, जेनेबा 20 लाख 30 लाख 40 लाख बेबायदि जायहा टारगेट दंमोन, जायहा 1 crore 1 CR टारगेट दंमोन, बेबायदिफ्रा दाख्लैनि समावनो बा दाबायदि समावहाय लस अबस्थाखौ नुनानै रिडिम खालामबाय आरो रिडिम खालामालासिनो जुदि बिथांमोना लं टार्मखौ आरो जुदि गल लाबावदोंब्ला इनभेस्ट खालामनानै दोनबाय थागोन बिथांमोना जुदि 1 crore गलब्ला 1 crore जानायावहाय 1 कोटि जानायावहाय बिथांमोना रिडिम खालामनो हानाय मोनसे टाइम सफैबाय, बेबायदियाव रिडिमबो खालामनो हायो। नाथाय जोंनि गला दानो एसे सुरुसो जादों, दासो जों इनभेस्ट खालामनायनि टाइमा दासो जाजेनदों। जोङो बेखौ नैबेफोरबायदि दा फार्स्ट अबस्थायावनो आङो नुनो मोनदों, बेबायदि हाइ रिस्कनि आङो जाथायफोरखौ आङो दा खेबनैसो मोनबोबाय, खेबनैयानो जाबाय। दा दिनैसिम गिदिर लसखौ आङो जेसेबां प्रफिट जादोंमोन गिबि खेबावनो आङो 5,000 लस प्रफिट जानानै गासिबो लसआव थांफिनजोबनानै 600 थादोंमोन। 600 प्रफिट नुनानै लासैनो 600निफ्राय बारायै सप्ता खनसेनि गेजेरावनो बे दावखोनानै आङो 5,000नि सायाव फैयै दिनैसिम आङो बेसेबां 10K 10,000नि आङो प्लास प्रफिटआव फैदोंमोन। आरो बे 10,000नि प्रफिटआनो माइनास जाफिनबाय नैबायदि जुद्धनि अबस्थायाव। जुद्धआ थारमाने लागातार दा जुद्धआ एसे बांसिन जुद्धनि कन्डिसना बांसिन जानो हमगासिनो दङ। बेखायनो दा मार्केटआव एफेक्ट गोलैलायबाय, मार्केटआव गोहोम खोख्लैलायबाय। बेखायनो 10,000नि प्रफिटआ आंनिया थाङै दा लस फारसे फैगासिनो दङ। माने 4,700 बेबायदिल'सै आंनि प्रफिटआ। बेबो जोबजोबनो हागौ। मार्केट दानि अबस्थाया ओरैबायदि गाज्रि, जोङो बेखौ कन्ट्रल खालामनो हायोबासो हायोसै, आरो हायाबाथ' माने जोरनानै थानो हानाय नङा बे मिउचुवेल फान्डआव। भिडिअ'आ गोलाव जाबाय जानो हागौ। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायबायब्ला अननानै लाइक साबस्क्राइब खालामदो, गोदानै नायदोंब्ला सापर्ट खालामदो। आरो आंनि पर्टफलिय'खौ नोंथांमोना लार्निं हिसाबै आं नोंथांमोननो देखायनाय जाबाय। नोंथांमोना बुजिनानै लादो। मिउचुवेल फान्डआव जोङो इनभेस्ट खालामोब्ला बेबायदि हाइ रिस्कखौ जोङो कन्ट्रल खालामनो हायोब्लासो इनभेस्ट खालामनो हागोन। आरो आङो भिडिअ'खौ बेखिनिखौनो नोंथांमोननो शेयार खालामनाय जाबाय। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो। थेंक इउ एभ्रिवान।